दिनै आं फैलायबाय लोगोफोर मोनसे आबादारि समाजनि गोनांथि टपिक्स लानानै नुजाफैलायबाय। दा गिबियावनो आंनि मिस्टार इउएस ब्लग चेनेलनिफ्राय बरायनाय थाबाय नोंथांमोननिसिम। दा जों बे टपिकनि सोमोन्दै सावरायलाङो। जोंथ' सरासनस्रा आबादारिसो नालाय, बेनिखायनो आबादखौ संरैखा खालामनाया जोंनि आबादारि समाजाव बिराद गोनांथि। दा सबाइखौनो हमदो, सबाइ आबादखौ जों माबोरै सबाइ आबादथ' नङा, सबाइ बेगरखौ जों माबोरै रैखाथि होगोन। दा 6 मास थानांगौ, 6 मासनि उनाव जों बेखौनो फोफिननांगौ जायो नालाय, बे जोलैखौ जों बोरै दोनगोन दानिया। गिबियावनो जोङो मारा होखांनानै सबाइ बेगरखौ मोजाङै फोरानना लानांगौ। लानानै मोजाङै प्लास्टिक बस्थायाव सोनानै दोननांगौ। बिनि उनाव मास मोनसेयाव खेबथाम सान्दुङाव फोरानबाय थानांगौ आरो। जेन'बा 7 थारिखआव खेबसे, 15 थारिखआव खेबसे, बा 30 थारिखआव खेबसे बेबायदि फोरानलांबाय थानांगौ आरो मासाव। फोरानलांबाय थायोबानो जों सरासनस्रा आबादारिया एम्फौ जानायखौ हमथानो हायो आरो। जोलै एम्फौ जानायखौ आरो। बे जोलै एम्फौ जानायखौ जों फोयोब्लाथ' जोंहा मुलाम्फा जानाय नङा नालाय, बेनिखायनो मोजाङै जोथोनै सान्दुङाव फोरानफा दोनबाय थायोब्लानो जोंहा सेभ जानानै थायो आरो। जोंनि बे सरासनस्रा आबादारिनि मोनसे फरमुला। थेवब्लाबो जोङो केमिकेल मुलिफोर होनानै दोननो हायोमोन हानायालाय, खिन्थु जोंनि गथ' गथाय दाउ अमाफोर बोरैबा जाफ्लांबायोब्ला बिस गोनां नांनानै थैनो हागौना, थांफाजोबो। बेनिखायनो जों होथायथारियानो मोजां आरो बेफोरखौ होआलासिनो सान्दुङाव फोरानै दोनब्लाबो जोंहा रैखा मोनो आरो। खिन्थु थाल लानांगोन आरो गावनो, जिहेथु आबादारि नालाय, गावनि आबादखौ एम्फौ जादोंना जायाखै बेखौ नायनानै मोजाङै जोथोन लायोब्लानो जोङो जोंनि सबाइ जोलैखौ बा बेगरखौ गोबाव दोननो हायो आरो। दा लोगोफोर, बेनोमोन आंनि दिनैनि ससे टपिक्सआ। दा जोबनायाव आं आंनि मिस्टार इउएस ब्लग बगाजुलि ब्लगनिफ्राय खुलुमनाय जासिनानै आंनि बे ससे टपिक्स सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।